गबर्थना गुदि बर' थुनलाइ आफादनि आरो दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 16 नभेम्बराव जानो गोनां जितु मिटिं बे मिटिंनि दिनै सायनासालिनि खुन्था गायसननाय बे गायसननायाव आंखौ बानजाय आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो बिथांमोननि मावथिफारिया लोगो बिथांमोना आंखौ बे खुन्था गायसननायखौ गायसननो थाखाय आंखौ लेंहरदों आरो बे खुन्थाखौ गायसननानै आङो निजेखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो निजेखौनो जोबोद गोग्गानाय मोनदों। मानो होनना बुङोबा बेबादि गबर्थना बर' थुनलाइ आफादनि बे सायनासालि बा खुन्था गायसननायाव आङो कुनुदिन थांफेराखैमोन आरो मोनफेराखैमोन। नाथाय दिनै आङो बे खुन्थाखौ गायसननो हादों आरो खुन्थाखौ आङो गायसननो हानायनि खारनानो जाहैबाय दिनै बानजाय आफादनिफ्राय आंखौ जिहेतु हांख्रायनानै लाबोनानै बेहाय खुन्थाखौ गायसनहोदों आरो बिनि थाखाय बिथांमोनखौ आङो बानजाय आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो बिथांमोननि मावथिफारिया लोगो बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय। फैगौ 16 नभेम्बराव मोननैबो आफादा खेबसेनो मोनसे सायनायावनो मिटिंखौ खालामनो नागिरदों बा लाहार फाहार खालामदों जाहाथे बे मिटिङा मोजाङै मोजां जालाङो आरो बे मिटिंनि गेजेरजोंनो जोंनि जितु थुनलाइ आरो राव हारिमु आरो जोंनि हांखोफोरा जाहाथे मोजाङै गोजौआव थांसिनो आरो बिथांमोना जाहाथे गोजौआव लांनो नाजायो आं बेखौनो बिथांमोननिसिम आङो खावलायबाय। निउस पर्टेलनिसिम साबायखर थाबाय। देग्लाय 62थि बर' थुनलाइनि जोनोम सान 16 नभेम्बरखौ गबर्थना गुदि बर' थुनलाइ आफाद आरो गबर्थना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गबर्थना बर' थुनलाइ आफादनि 15थि बोसोरारि जथुम्मा आरो गबर्थना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 22थि बोसोरारि जथुम्माखौ जयैनो कुसाबारि बर' गोजौ हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जयैनो खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो बेहाय दिनै जों मोनसे हाबाफारि लादोंमोन। बे जथुम्मानिनो गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि दंमोन। बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव जोङो आलासि महरै जोंनि सालबारि समस्तिनिनो TLCCनि चेयारमेन मुस्रि बिरसिं गयारिखौ जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायना लाबोदोंमोन। जोंनि हांख्रायनाय लेखा बिथाङा जोंजों नुजाफैनानै जोंनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ गोख्रोङैनो मदद होफैदों। बे जथुम्मायाव नोंथांमोना आलासि महरै सोरखो ओरैनो हांख्रायदो ओरैनो? बे जथुम्मायाव जोङो 16 नभेम्बर बर' थुनलाइनि 16 खालि गेवलां मेल खालि जोङो आलासि महरै गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय आफादगिरि प्रमद बर'खौ जोङो गाहाय आलासि महरै जों हांख्रायदों आरो बेनिफ्राय थांखि जानाय बिबुंथिगिरि हिसाबै जोङो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि भलेन चन्द्र मोसाहारिखौ जोङो बेयाव थिखानाय जादों आरो बेनि बादैबो जोंहा गुबुन गुबुन दङ। बे हाबाफारियाव निस्सय बिसोरना नुजाफैगोन आरोखि। बे समाव नोंथाङा रायजो राजाफोरखौ मा बुंनो सानो? बे समाव जोङो रायजो राजाफोरनो दानिफ्रायनो जोङो रायजो राजानि गेजेराव हाबबाय दङ। रायजो राजाफ्रा जोंखौ गोबां सुबुरुन होदों। निस्सय जोङो बै दिनखालि रायजो राजानि गोबां हेफाजाब मोनगोन। बे हाबाफारियाव जोङो साननैनि हाबाफारि लादों। 16 नभेम्बर 15 खालि जोंहा दङ जोंनि बे कनफारेन्सनिनो माखासे दालाइ मावख' लानायनि बेखेवगिरि जादों। बेखेवनाय हाबाफारि दङ आरो फारियै बे हाबाफारिखौ जोङो 15 नभेम्बरनि फुंनि 7 रिंगानिफ्राय जोङो फारियै हाबाफारिखौ मावफुंलांगोन आरो बेखालिनो जोङो जोंनि बे दखरा बर' फरायसा आफादनि नाजानायाव जोङो उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय 9 थाखोनिफ्राय 12सिम आरो 6 थाखोनिफ्राय 8 थाखोसिम जोङो माखासे खन्थाइ आवरायनाय हाबाफारि लादों आरो बेहायबो जोंहा थिखानाय आलासिफोर जोंहा दङ आरो बेनि उनाव जोङो 15 खालिनो जों मोनसे खन्थाइगिरि जथुम लादों। बे खन्थाइगिरि जथुमावबो जोङो माखासे खन्थाइ लिरगिरि गागि खन्थाइ लिरगिरिबो जोङो हांख्रायदों बे हाबाफारिखौ जाफुंहोफैनायनि थाखाय आरो बेहाय खन्थाइगिरि बेखेवगिरि हिसाबै जोङो जोंनि गबर्थना खारिजा बिजनि कलेजनि गोरायुं मुस्रि जुनु सरगियारिखौ जोङो बेखेवगिरि आलासि महरै लानाय जादों बै हाबाफारिनि थाखाय। बे हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय जोङो जोंनि
गबर्धना बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय गंफ्रोमबो गामिनि रायजो राजा गोरों गोरा बैनिफ्रायबो जोङो हेफाजाब जोङो बिदोङो आरो बिथांमोना जिकुनु खामानियावनो हेफाजाब होगोन होननानै जोंखौ